बुंनो थांनांगौब्ला एसे गोब्राबखौनो नुहुरो दिनैहाय गोबां आफाद गोबां दोलो गोबां संगठननि दैदेनगिरिफोरखौ जोङो उन्दै समनिफ्राय जों जेला आन्दलनाव बाहागो लाबोदोंमोन फरायसा आफादनि जानानै बै समनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय बे बर' माहारिया बर' जाथिया जाथिनि गेरेमसा महरखौ दाहोनो थाखाय जों बयबो नांदोंमोन आरो मोनसे समावहाय जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ लिडिं पार्ट लाबोनानै आन्दलनखौ जरदार खालामनानै जोंनि माहारिया जे मोनसे बर' माहारि बेखौ सिनायथि होबोदोंमोन। दा दिनैहाय बेबादि बड'फा बादि दैदेनगिरि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बादि दैदेनगिरिखौ जोङो दासिमहालागै मोनबोआखिसैखौबो जों होननांगोन आरो जोंहा बेहायनो दुखु दङ जे हारिखौ खौसेथि लाबोनो थाखाय निस्वार्थ भाबे नों जिखि संगठनाव थाया मानो जिखि आफादनि जाया मानो माने गोसो गोरबोयै बयनिबो जानानै बयखौबो लानानै मावनो हानायनि मोनसे गोहोबो थानांगोन बेनावहाय। दा बेबादि दैदेनगिरि नेताफोरखौ आंनि नोजोराव आं एसे गेसें नुबोगासिनो दं। दिनै मोनसे समाव जोङो फरायसा आफादखौबो दैदेननायखौ मोजां मोनबोदों बिथांमोनाबो दैदेनगासिनो दङ। नाथाय दानि बे आं जे दिनैहाय जनक ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि नैबे आद्य साद्यहाय जोंबो गोसोआव दुखु मोननानै फैदों बर' फिसा हिसाबै बर' मानसि हिसाबै। दा दिनै बे जाथाया जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय NDP-नि फाउन्डार रन्जन दैमारिखौ लानानै आरो बिथांजों लोगोसे बिथांनि आफादाव थानाय सागानगिरिनि आफादनि मानसिफोर दिनै जनक कुमार ब्रह्म जोंसार मुसाहारि बिथांमोना जे पिस एकर्डनि थाखाय जोङो फैबाय जोंनोबो सान्थि नांसिगौ जोंबो बिदि माने उग्रपन्थी हान्जायाव थाला जोंनोबो सान्थि नांसिगौ होननानै सान्थि लुबैनानै सागानगिरि आफादनि जानानै फैसेयावबो दिनै पुलिस प्रसासना मा खायदा कौसल बाहायनानै गावथारखो माखौ नुनानै मा बुजिनानै बेखौ जों दुखु मोनदों। मानोना बे बाथ्राखौ जों बुंनांगोन जुदिहे जनक ब्रह्महा माबा मोनसे दाय दंमोनब्ला जोंसार मुसाहारिया माबा मोनसे दाय दंमोनब्ला बेखौहाय जोंहा बिसार खालामनो पुलिस प्रसासना हमना लांनानै बिसोरखौ जोङो फास्ट ट्रेक होन बबेबा मोनसे कर्टआवनो होन हाइकर्टआवनो होन बिसोरखौ बिसार खालामनानै माबा मोनसे माने खालामनायनि मोनसे राहा लामा दंमोन। नाथाय बिसोरखौहाय जिउ फोजोबनायनि दायथ' लानाया बेखौ जों मालाबाबो गनायनो हाया। जों बिदिखौ मोजां मोनबोआखै आरो जों बेखौ निन्दा होयो। दा ओंखायनो दिनैहाय बेबादि जाथाया आरोबाव आसाम प्रसासननि पुलिस प्रसासना बेबादि दाखालामबावथों जों बेखौहाय निन्दा खालामनायजों लोगोसे माने बोराबनाय फैदों दुखु मोननाय फैदों जाहाथे बर' मानसिफोरखौहाय बर' सेंग्राफोरखौहाय साफा साफा दाबफा दाबफानिफ्राय लाबोनानै जाहाथे दा बुथारथों बेखिनिखौ जों मोजां मोनबोआखै। दिनै आङो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि हिसाबै जोंहा मुंख्लं सान फालिनायनि मोनसे हाबाफारि दंमोन। दा बेवहाय आं लोगोफोरनिफ्राय बिदाय बिनानै फैदों जे आङो बे जायगायाव थांनो लुबैदों मानो होनबा बिसोरबो माने बर' हारिनिनो खामानि मावनाय गोख्रों जोहोलाव हारिनिनो मुङै सेक्रिफाइस खालामबोनाय मानसिमोन। दा बिसोरनि जिउ सोलेरा मानो बिदि अबथिरा थैनांखो मानो बिदि जिउ फोजोबखो दिनै आसाम पुलिसा बिनि थाखाय जोंहा दुखु मोननानै दिनैनि बे आद्य साद्यआव आं फैनाय जादों आरो। दा दिनैहाय लिडारशिपनि बेलायावहाय जायफोर बुजिदों जायफोर मिथिदों गोसो दंबाबो सोरबा हयथ' ओंखारबोनो हायाखै। दिनै नुबोबाय खुंथाइ खुंगिरि मानसिफ्राबो जायफोर माने जोंनि BTC खुंथाइखौ खुंबोदोंमोन गोबांथार बिदिनो नेता बा साननो हनो गोरों मानसिफ्राबो दिनै दुखुजों लोगोसे माने माबादि बाहागो लायोबा माबादि मोनसे मिलायनानै जों बर' जाथिखौ बोखांफिननो हागोन बिनि सायाव बयहाबो साननाय थाबाय दुखु थाबाय। दा दिनैहाय नोंथां सोंनाय बादि जे बर' हारिखौ फोजाखांफिननो माबादि टाइपनि लिडारशिपखौ जों मोननो हागोन दा बेखौ जों फंसेयै बुंजोबनो हानाय नङा। मानो होनना बुङोबा आं बादिजों लोगोसे गोबां
माने सांग्रां साननो गोरोंफोर गोथौ साननो गोरोंफोर बुजिना सुजिना मानसिफोर जों खौसेयै रायलायनांगोन बेखौ रायलायनायनि गेजेरजों जों माबायदि हाबाफारि लाफिननानै बोरै जों रायजो राजाखौ बुजायफिननानै माने जाथिखौ फोसाबनो हागोन बिनि सायावसो खोथाफ्रा नांनानै थाबाय आरो ओंखायनो दिनैहाय बे जिनिसखौ फंसे बुंनानै फोजोबनो हायै आं सानदों दा बेवहाय साननो हनो गोरोंफोरा हयथ' सानखोमादों बा साननानै हयथ' आगोर मोनाखै हयथ' आं बादिनो साननानै नों एसे आं एसे बा बयबो ज' जालायनानैहाय बेखौ रायलायनाय सारा रायलाया सारा जों हानाय नङा आं सानदों आरोखि दिनै बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाहैबाय गोजोन्थों। दिनै बुंनो थाङोब्ला जोंथ' बर' समाजनि बर'नि जेसेबांनाखि हारि माहारि दं बिनि बिसोरजों दोनजानाय जोङो गावबुरा आफादसो जाहैबाय आङो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्ला आफादनिफ्राय आफादगिरि महरै आङो जोंनि साफ्रोमबो क'क्राझार जिल्लानि पाटगाव झारबारि सिम्बरगाव नर्थ क'क्राझार बिसमुरि आनसलिकखौ लानानै गावबुरा साफ्रोमफोरखौ लानानै आं दिनै नुजाफैदों बेवहाय मानो होनबा बे थैजेननायनिफ्राय जोंनि गावबुराफ्रा बेवहाय नांथाबनानै दङ आरो दिनैसिम बे समाजनि हाबा मावनायाव साफ्रोमबो गावबुराफ्रानो बेवहाय दंफैजोबो दा बेखौ आङो मोनसेल' बेखौनो मोजां मोनदों दे आरो बुंनो लुबैदों जेसेबांनाखि जोंनि बर'नि हारि माहारि दोलोफोर दङ बिथांमोनहा गावजों गाव मुं सुलायाजासे मोनसेयैनो ज' जानानै जे खौसेथियै जुदि खामानिखौ मावफुङोबा हदाय थाबैनो मोजाङै जाफुंगोन आरो इयुननि समाव माब्लाबो जाहाथे बेबायदि दुर्घटना जाहाथे घटिनाय नङा होननानै आङो दिनै नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोनहा मबाइलखौ इउज खालामनो रोङाखै बिथांमोना जाहाथे मबाइलखौ मोजाङै इउज खालामो आरो लोगोसे जिखुनुखि मबाइल टेपिंनि दारै बायदिसिना बहुतता मोजांखौबो गाज्रिखौबो मोजां बुजिहोयो दानि जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे मोजाङै मबाइलनि सायाव जानबुंनि सायाव मान सनमान होनानै जाहाथे मोजाङै गावखौनो गाव गोग्गो गोथार सासे लाइमोन होननानै दैथिंलांनो हायो आङो बेखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे जनक आरो जोंसार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि दिनै श्राद्ध दिनाव फैनानै आं बेखौनो बुंफोरनानै आंनि सुंद' बुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय आङो बेखौनो बुंगोन दि जिखि हान्जायानो जाया मानो जिखि संगठनानो जाया मानो बर' हिसाबै बयबो मोनफा मोनफा जुदि संगठन जानानै जुदि दैदेनलांनो नागिरदोंबा बर' हारिखौ बयबो ज' जानांगोन सोरबा सासेखौल' आं थांखिया सोरबा सासेखौल' बियो गाज्रि मावदों होननानैबो थांखिया आङो गासिबो ज' जानानै थांनाय समफोरनि मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ जाहाथे गारनानै दिनै अलखद समाव जाहाथे ज' जाफैदोंब्ला आरो इयुनाव आङो बेबायदिनो जयै जानानै रावखौबो मुं सुलायाजासे आफादखौ बा बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय जोंनो सम नांनाय नङा थाबैनो जौगागोन होननानै आं बेखौनो सानो।